Hei, सिखाद' फुजा होनांगौनो सिखाद' आरो सासेया मा खालामदों र' मा खालामदों बियो हेइ मा जागासिनो लोंगासिनो दं नोंलाय आं नारें बिदै ओमफ्राय बेरे मोदै लोंनो नागिरदों मिक्स खालामनानै मारैबा उन्दु बुगावलाजोबसै ओंखायनो ब्लेकबेरि हानिजोंहाय सासेया सिखाराखै उन्दुगारदोंसो दै गुदुङा दुङाखै आंना मा होयो बेहाय ब्लेकबेरि हानि ओमफ्राय नारें होदों बिदै होदों ओमफ्राय दै गुदुं होनोसै लोंनो लुगैदों माबायदि मोनो ओमफ्राय दावदै रुनाया दावदैयानो टुप बेरफुदों सुइटि आंनि दै गुदुङा जाबाय नामा नायलाय जोंहा न'खौ बिराद साइस नुयोना बेखौ ओंखाम संग्राखौ बिराद मोजां मोनो आंहा बे न'खौ जाबाय लाबफाना प्लिज ब्लेकबेरि हानि जि गोथावहाय बे ब्लेकबेरि हानिया सोर अर्डार खालामनानै जादों बेखौ मानसिहा दे होदो एसे नोंबो लोंनोबा लोंना नारें दंबावो खावसे जि मोजां मोनो देहाखौ फिटनो मुसि मोननायफोरा होबाव एसे जाबाय दे लोंनोबा लों नोंबो नारें दंबावोथ' सेबना लादो नारें माने लेमन दंबावो न'नि लेमना जि मोजां जोंहाना बिदै गोनांथार मिक्स जाजोब्बायना नै हानिजों बिजोंहाय बेखौ लोंसै आं एसे गुसु जानो होनोसै गुदुंथारना ओमफ्राय लोंनोसै फै नोंबो लाना फै मिक्स लोंनो हागासिनो नै लोंनोसै दा नै माइब्रा बिदै बायदिसो सयथिबो लेमोना गोखैथार बिबु बिथिं हाबलांदों फात्ता मोनजोबो गोथाव गोखै फैगोन बेयावसो एवनोसै आरो बे सारायाव खामजोबा होमबा बुदा आयौ दखाननि थाखाय बुरेवनो नागिरदों जोंहा मिसल दखान फिसा होयोना बुरेवनानै फानदों आरो दा माने एस आं एवनाय मैयाबो गोथाव जाथारदोंनो बाबा खोस्लिखौ हरलाय होनबा गाइखेर साहा फुदुंनो बाबाया बेटारिल' जाबायहाय फ्लास लाइटआ अफ जालांबा हारसिं लाइना मानो फैयाखै दिनै बाबा हुआ अरे मुझे नहीं पता माथो बिराद गोथाव जायोनो नों बुद एवनाया मा होदों नोङो माबा मोनसे फोरो दङ नामा होना खिथादों अरे मुझे नहीं पता आं जेबो मिथिया मुझे मत पूछो ना अरे मुझे नहीं पता मुझे मत पूछो ना बुरेव गासिनो बिथिं मालाय बाबाजों नोंथ' लोंनो हायाखै बाबाया गाइखेर साहा फुदुंनानै लोंबाय नै बरियासे बिस्कुट मोनसे लानो हाया नों बाबा आरे मुझे आंना बे खामसालिनि बे गद्रेजाव माबा मिरर खेबसे नायनो मोनाबा गोसोआ सान्थि मोना जाबायनि ओमफ्राय बोथोराबो नायदो दसे हागाबायमोन अखाया आरो दानो अखा हाहां जाफिनजोबलायबाय जोमै खोबजोबफिनलायबाय आरो ओमफ्राय बैग्रिया जाहाना जा फिथाइ थाइख्रिबाय जि गोथावना बे बैग्रिया देरबाथाय नोंथांमोननो खिथागोन आं भिडिअ खालामनानै नै फिसा फिसा जाहांबाय फिथाइया नुदोंना बिथिंजाय दा पकरि सावसिगोन बिमाया अरदाबाथ' रेडि दंखायो नै रेडि खालामबाय बान्दा कबि होगोन खोमा मिन्थिया नै ओमफ्राय ना बारग्रा होदों जोंहा करिश्मा दखानिया मा सेसम करिश्माया दखानि खारन दा फुजा होनोसै ना फुजा होनो टाइम जाबाय मोनाहां जाबाय ओंखायनो दिनै करिश्माजों सुइटिजों दखानि जासिगोन आइया फुजा होसिगोन आं भिडिअ खालामसिगोन आरो ओमफ्राय कारेन्ट गैया मबाइलफ्रा सुइच अफ जाजोबसै ओमफ्राय नै चार्जार लानानै बोहैथिमोननावहाय इनभार्टाराव चार्ज होनोसै जोंहानावथ' इनभार्टार गैया नालाय ओंखायनो चार्ज होना लायखानोसै नङाबा दा अखा हाबावसिगोनसो सुइटिया पकरि सावदों नै दा सोलोंदों ओमफ्राय बेना जाद्रायथारा दे मोजां सोलों दे देनां पकरि दखानखौनो होनानै जालाबायनांगौ जोंहा गजब बेजती ओमफ्राय इथिंजाय करिश्माया लाबजि सादों ना अखा हां जानायखाय मानै माथाम मोनहांलायबाय नै फिसा दै फिसा नालाय ओमफ्राय लामायाबो जि मोजां मादै सिन्था जाबाय हनै मानसिया ओमफ्राय बिथिं बिमाया लांथिया चलो बनाओ मोजां संथार
बेरफ्रावजोबगोनहाय दा बोरैबा थावा बेलासि टाइम फुख्रि जिं खालबार जिं लामा जिङाव पकरि सावनायनि मजायानो आलदा जानायनिबा मजायानो आलादा ना स्वीटी अखा हालायबाय नै पकरि सावग्राफोरा नै आइजों माबा स्वीटीजों नै बेसेराफोर ओमफ्राय अखा हालायबाय नै जाबाय जा माबायदि मोनाखै दाउ इला इदिसो जाखानांगौ इदिसो जाखानांगौ दा दाउदैखौ हाफ बयल ना भिटामिना इदिसो थायो जा बाबाय अखा ओमफ्राय बेयावनो फुङाव फिथा सावो मादैमोन देखो पकरि सावग्राया मोजाङै पकरियाबो अखा सिजोब्बाय गुदुं जादोसो मिलायनायसो जानोसै बे खोबदो मुझे नहीं पता क्या हुआ मुझे नहीं पता apa जादों नोङो बिस्किट मा जाबावगोन अखाया अखा हानानै बाहेरायाव सावनो हायिनि न'नि गेसाव सावफैनांबाय आरो आं सावना हरनोसै र' थाब होनो माने आंहा बारा आइडिया गैयाना बे पकरिखौ थाब होनो होनबा जागोन नामा जाबायगोन नोंनि जानाया थाब होनबा जागोन बे थाव गुदुङाव हमब्रलाबायनो फुजा होनांगौ मा जाबावनांगौ खेल लोखि फुजाखौनो होनो मोननाय नंला आं पकरि सावगासिनो दङ पकरि आबौआ अमृत लादों अखायानो हागाला मा जाबावनांगौ जाखो फुजाखौनो होनो मोननाय नंला बोथोराबो मोनाबाय ओमफ्राय बे लाबजों माने माथाम ना हाबनायखौ जाला जोङो फुख्रियाव नागारहरनोसैहाय हो एरनानै था देनां मोनजानायनि बुरजा एरनानै था खोमसि जालांबाय दासो फुजा होनो नागिरबा अखाजोंनो थाब जायासै जोंहाना दिनै ए हरावसो होखायोना मोनाबायबो ओमफ्राय दा जोंहा फुजा होसिगोन फुजा होखांनानै बिदिनो प्रसाद जानोसै ओमफ्राय मा होनोसै माइ थांनो रुजु अके दे ओमफ्राय दा करिश्मा जों दखानाव एसे थानोसै आइया फुजा होदों नालाय फुजा माबा रेडि खालामदों नालाय ओंखायनो दिनै दखानाव करिश्मा थानांदों आरो माया नै चमक चमक के बावजु बिराद केयारफुल आरो थाबायनो रोङाबाथाय थांखागोन जब्ब दसे थाबानो जायोना बन्द खालामदोहाय नङाबा र' दंबावो जोबाखै दे होमबा लोगोफोर जोंहा लोखि फुजाखौ होखांबाय दिनैहाय ओमफ्राय दा बेखौ प्रसादखौ गाबोन फुङावसो बोखांगोन आरो ओमफ्राय फुङाव जासिगोन दिनैनि ब्लगखौ आं एसेयावनो फोजोबसै लोगोफोर गासैखौबो आरो हेपि लोखि फुजा बयनिसिमबो ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ गाबोनसो आपल'ड होनाय जागोन आरो बाय बाय एभ्रिवान